खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि सांग्रां जा सिनाय मोनै नम्बरजों फन आरो मेसेज फैयोब्ला सांग्रां जा जुदि नोंथांनाव सिनाय मोनै नम्बरनि फन एबा मेसेज फैदोंब्ला नोंथाङा बेनिफ्राय जानगाराव था सिनाय मोनै नम्बरनि फन आरो मेसेज फैनाया साइबार गाग्लोबनाय जानो हागौ नंगौ भारत पाकिस्ताननि गेजेराव जानाय गिख्रंथाव दावहानि उनाव पाकिस्ताना भारतखौ बायदि आदब खायदाफोरजों गाग्लोबनो राहा लादों बेनिखायनो नोंथाङा सिनाय मोनै नम्बरनि फन एबा मेसेज फैदोंब्ला बेनिफ्राय जानगाराव था पाकिस्ताननि +92 थानाय नम्बरा नोंथांनि WhatsAppआव मेसेज एबा फन हरनो हागौ जुदि बे +92 थानाय नम्बरजों नोंथांनाव फन आरो मेसेज फैदों अब्ला नोंथाङा बिनि फिननाय होनो नाङा मानोना बियो मोनसे साइबार गाग्लोबनाय जानो हागौ बिनि अनगायैबो नोंथाङा Instagram, Facebook, WhatsApp बायदिफोराव लिंक फैदोंब्ला बैफोर लिंकफोरखौ क्लिक खालामनो नाङा बेफोर लिंकफोरानो साइबार गाग्लोबनाय जानो हागौ बेनिखायनो सिनाय मोनै नम्बरजों फन आरो मेसेज फैनाय आरो Instagram, Facebook, WhatsApp बायदिफोराव लिंक फैनायनिफ्राय सांग्रां जा मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स BSS Diploma in EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन